वेलकाम बेक टु अनादार व्लग लोगोफोर जोङो ओंखाम जाखांबाय लान्च जाखांबाय सिम्पल आरो जों जेराव जायो राजमा चावल बे जेन चावलाव जाबाय जानानै नोंथाङा नुबायना आंना मार्क्सआबो सेम जाबाय बे ओंखाम जाबाय थानायावनो आरो आं मार्क्सखौ बहा दोनफ्लांबाय हायाव दोनफ्लांबाय ओमफ्राय मैला जाबाय ओंखायनो बेखौ 20 रुपिसनि बायना लाबाय आरो जोंना सिपिआव फैनायनि मोनसे रिजन दङ आरो आं मेटारनिटि ड्रेस माने बायनो फैदों आरो आंना सब ड्रेसफ्रानो न'आव गाननायानो जा बा बाहेरायाव गाननायानो जा सब माने एसे माने टाइट जादों आरो आनकमफर्टेबल फिल खालामो ना बे टाइमाव माने बांसिन टाइट गस्ला गाननोबो हाया ओंखायनो बेहाय मेटारनिटि ड्रेस लांनो फैदों आरो दा नायनोसै बहा मोनो H&Mआव थांनाय जायो ना फार्स्ट क्राइआव थांनाय जायो जेराव मोजां सबावनो हाबना नायगोन जेराव मोजां माने मोनो आरो बेहायनो लागोन आरो दा बियो जोहोलावा नायगासिनो दिनै मोजां मोनदे माबाया राजमा चावला दिनै गोथावमोन आरो 80 रुपिसावनो पुरा उदै बुंजासे मोनजाबाय आरो राजमा चावल एन्ड पापड़ ओमफ्राय उनाव बे सामब्राम गोजा होयो आरो सायाव ओमफ्राय मुलानिबो साटनि होदों आरो ने दिनै गोथाव जादोंमोन लास्ट टाइम जानाया एसे संख्रि गोबाबमोन और टेस्टलेसमोन दिनै पूरा मानसि भीड़ ओरैबायदि मानसि भीड़ ना ये कैसे आंटी नहीं ये 20 का 100 ग्राम 50 का पाव ना हमने ये 20 का 100 ग्राम दे दो हाँ 20 का दे दो बैग्रि लानोसै बे फिसा फिसा बैग्रि मोनोना बेखौ लानोसै आरो 20 रुपिसनि 100 ग्रामनो 100 ग्राम दा जों थानाय जायगायावथ' मोना ना बेहाय फैबासो मोनो आरो नैबे बैग्रि ओमफ्राय बिदिनो खामरेंगाबो दङ आरो ना गैयाना ओंखायनो खामरेंगाखौ लाया ना थाबा लाबोमोन नाजों रोसि जानो हागौमोन खामरेंगा दा और मा होनो और जोङो बे फार्स्ट क्राइ नागिरबाय थादोंमोन ना बेहाय जों जेराव फैदों सिपिआव राजिब सकआव बेहाय फार्स्ट क्राइनि दखान जोङो स्ट'र नागिरना मोनाखै आरो गुगोलावबो नायदोंमोन श' खालामाखै बाट दा जों H&Mआव थांसै आरो नायनोसै माबायदि मोनो H&Mआव थांनानै जों बैग्रि जाबाय लोगोफोर दा H&Mआव थांगासिनो आसा खालामो जाहाथे आं जि नागिरदों जिबायदि ड्रेस नागिरदों बेबायदिनो मोनो आरो आंना दिनै ना मास्कआबो पिंक कालारनि जाबाय गस्लायाबो पिंक कालारनि जाबाय ओमफ्राय दिनै जुथायाबो आंना पिंक कालारनि ओइ नै लाइन मेट्र'नि थाखाय लाइन जागासिनो मोजां मोजां सिपिनि फ्लेग ओइ नै इन्डियानि फ्लेग बेथिं साजायग्रा आलायग्रा भेलेन्टाइन दे फैगासिनो ना बेनि गलाब बिबार जों मा ब्लग मोनफैखो बि ब्लक आं जेबो नायाखैनो दिनै जास्ट बियो फैगासिनो आरो थाबायबोगासिनो मा ब्लग मोनदों जेबो नायाखै क्रक्सनि दखान बे जाबाय आंनि फेभरेट बाटा दखान खैमाया गिदिर बिदिनो लोगोफोर मोनबाय H&M हाफैनोसै लोगोफोर H&Mआव माबा गैयानो दासिमबो फैयाखैनो मेटारनिटि वेर माने कालेक्सन फैयाखैनो आरो ओंखायनो गिदिंबोफिनबाय दा बहा थांगोन नायनोसै आरो ग्लबेल देसि होननाय नुदों बाट माबायदि बायदि बारा मोजां नङा आरो सिपिआव बेफोरो गैया एफा गिदिर सिपि जानानैबो गैया आरो दखान दा नायनोसै मोनबा मोनबाय मोनाबाथ' आरो अनलाइनावनो मिन्ट्रायावनो जै जाथों जागोन आरो आंथ' सब ड्रेस मिन्ट्रायावनो लायोना जोंना दिनै प्लेना मा जाखो प्लेन टप लोगोफोर जोंना प्लेना फ्लप जाबाय एकदम नागिरना मोनाखिसै आरो बेहायथ' सब बिदि वेस्टार्न वेर बिदि मोनगोन बाट मेटारनिटि वेर मोनाखिसै आरो दा ओंखायनो जोङो न'आव थांनायखौनो बेटार सानबाय आरो दा लान्चथ' दहायनो जाखांबाय दा मेडिसिनबो जाना लानोसै आं बेगाव सब लाबोदों आरो मेडिसिन बे लान्चनि उनाव जि जानांगौ दंना केलसियाम बेखौ जानोसै बिनि उनाव थांनोसै आरो दा मिन्ट्रायानो जिन्दाबाद जागोन आरो जास्ट दिनै माने माइन्डा एसे फ्रेस जानाय बायदि जाबाय आरो बाहेरायाव सानफ्रोमबो न'आव थाबाय थानाय जायोना दिनै अबयसे बियो जोहोलावा फैनो बादोंमोन दिनै बियो दिनै जोंहा बहाबा थांनाय मोनसे लान्चनिबो प्लेनमोन आरो बाट आंबो केन्सेल खालामबाय बेबो केन्सेल खालामबाय जों थांला बिदि होननानै थेवबाबो सिपिआव सानदोंमोन मोनगोन होननानै बाट मोनाखिसै उपाय गैलाना ओरैनो बे पार्कआ खुलियाखैनो खोमा
दङ माथो सिङाव सोरबा मानसि बयबो नेगासिनो बे गेटखौ माला खुलियो न'आव थां नै बिनि खर' हाबगोन नोंलाय हाबोना हाबा हाबनाय नङा खर' हाबबाबो नोंना उदैया हाबनाय नङाना आसलि सिस आरो बे बिबारफ्रा बारबाथाय लाफा बायदि बिबारा बिराद मोजां नुगोन ने आरो बिराद मोजां माबा खालामदोंना मेनटेन खालामदों नै पार्कआ दे बेहाय जिरायना ला नों आं गोसो गैया जिरायनो बिलाइनि कालारखौबो जि मोजां नुदों लोगोफोर गरम नांबाय नै गस्ला खुलिना लाबाय दा जोङो पार्कनि दरजाया माला खुलियो बेखौ नेगासिनो ना सारिथायाव खुलिगोन नेबाय थादों इनिखाय दा 3:30 जाबाय जों अलरेडि लान्च जाखांबाय आं मुलिबो मेडिसिनबो जाबाय दा जेबो मावनांगौ गैया बेहाय टयलेटबो दङ पाब्लिक टयलेट गोसो जाबा थांनो हायो ओंखायनो प्रब्लेम गैया आरो जों दैनि बथलबो लाबोखादों अलरेडि दै गुदुं खालामनानै थार्म'फ्लाक्सआव ओंखायनो जेरावबो थांला आरो बेनिफ्राय बैग्रि लादों बैग्रि जाहैगोन आरो सिङाव थांनानै दहाय 10 थाखानि जाबाय दा आरो 20 थाखानि दङ बेलुन गथ'फ्रा बिदिनो बेलुन फाननानैनो जायो आरो इसोरा न' गैयाना इसोरा बिदिनो लामा लामा थाबाय थायो बेलुन फानो हेल' बोल दो बेटा हेल' बोल दो दिनै जोंना मोनसेबो खामानि जायाखैना पार्कआबो खुलियाखै ओंखायनो दा न'आव थांनायनि सिगां आरो एसे खमबाबो अमा बेदरखौनो लांसै होननानै आरो बे हांसो नामा दा अमा बेदरखौनो एसे लांसै आरो दा जोङो नेनो हाला मेट्र' बे लाइन एकदम दहायनि बायदिनो आरो 1.5 किल'मिटार फैनायाव जिबायदि नुदोंमोन बिदिनो दङ आरो लाइना नै नुदोंना नै मानसिफ्रा उनथिं बैफोरनो आरो लाइन ओंखायनो जोङो माने दा नैबे निम्बु पानि लोंसै आं बे दै गांदों आरो दै गुदुं लाबोदोंनो लोंबाय थेवबाबो बे निम्बु पानि नर्मेल लोंसै गिलाससे बिनि उनाव उबेराव थांसै आरो दिनै जोंना मोनसेबो खामानि जायाखै नामोन जोङो पार्क खुलिगोन होननानै आधा घन्टासो नेबाय थाबाय पार्कआबो खुलियाखैसै दिनै ओरैबायदि गार्डआ ओरैबायदि अकरना बिना ओरैबायदि माने एटिटिउड खिन्थिदों दिनै मानसिफोरजों रायजादोंबो बेयो थिगसै आरो जि मानसि जमा जाना दंमोन आरो पार्कआव बयबो फैनानै बेहाय सिपिआव बाराजों सकाव फैनानै गिदिंनानै एसे फ्रेस जानो नागिरदों ना दिनै उइकेन्डखाय बाट खुलियाखैसै आरो दिनै गेटआ मिथिया आरो मानोबा खुलियाखैसै दा जोङो न'आव थांसै मोनबाय न'आव थांनानै ओमफ्राय जिरायनोसै आरो बे नायहैनोसै लोगोफोर फैयै जोंनि न' खाथिनि मार्केटावसो मोनफैबाय आरो न'आव सब भेजिटेबल सबजिफ्रा जोबदों बेहाय लांनो फैदों खनसेयावनो आरो लांसै आरो नै गाइखेरबो लांनो फैदों मादार डायरियाव गाइखेर लांफैदों काउ मिल्क जों सानफ्रोमबो फुङाव गाइखेर लोङो ना मैयानो दाख्लै आं 2 लिटार लांदोंमोन 2 लिटारनि 1 लिटार खतम जाबाय जोब्बाय दिनै जोंना थांनाय हराव आरो बे जोहोलावनिनो लोगो बे आग्रानिनो आरो लोगो सासे बेहा हाबा थिग जादों आरो फिक्स जादों जों जेराव HBCLनि जेराव साख्रि मावो आरो जों बे ताजमहल थांनायाव बिनि गेस्ट हाउसाव दंमोन ना बे लोगोआ फैदोंमोन आरो मैया हरनि 12टायाव बे गावनि जि फियानसेखौ लोगो हमनो फैदोंमोन बेहायनो साख्रि मावो आरो जोंनि न'आव हरसे थानानै दिनै फुङावनो थांबाय आरो बियो अट'आव फैनाय नै खानाया आइलि जाइलि जादों लोगोफोर जोङो न'आव मोनफैबाय न'आव फैनानै जोंनि जोहोलावा उन्दुनो मबाइल नायनो उन्दुनो ओंखारबायनो बिहा
साहाबो फुदुंबाय मोनाबिलिनि इभिनिंनि दा बेहा साहा लोंबानो सब थिग जालांगोन ना आरो आं न'आव फैनानै एसे सिगाङाव आरो मिन्ट्रायावबो अर्डार होबाय आरो मेटारनिटि ड्रेस जिखौ बायनो थांदोंमोन दिनै सिपिआव ओमफ्राय दखान नागिरना मोनाखिसै माने जाय दखानाव थांदोंमोन बेहायथ' बिसोरनि कालेक्सना फैयाखैनो आरो ओंखायनो फाइनालि मिन्ट्रा जिन्दाबाद जाबायना जि खंखरदों मिन्ट्रायावनो होबाय आरो नाइट बिदि आंना ड्रेसफ्रा सब माने उरियाव टाइट जायो आरो दाथ' बे टाइमाव टाइट गस्ला बिदि गाननायाबो मोजां नङा ना बेबिनि थाखायबो मोजां नङा आरो आं बे थांथोनो जायोना बे टाइट जाबाथाय दा बेफोरखौ सब साइड खालामना दोनसिगोन आरो आवानि ड्रेसफोरखौ बिदिनो आं उनावहाय गानसिगोन आरो जेब्ला गाननो हागोन आफ्टार डिलिभारि दा ओंखायनो मिन्ट्रायावनो अर्डार होबाय आरो आं बारा होआखै अनलि गांनै इदि माने न'आव गानग्रा गस्ला ओमफ्राय इदि मा होनो लवार इदि लेगिन्स बायदि आरो दा नर्मेल लेगिन्सखौबो गाननो हाया जेनेबा एसे मेटारनिटि लेगिन्स अर्डार होदों गांसे इदि आरो बेफोरो दा आरो एफा बारा बुरजा अर्डार होना लानायनिबो आरो 1 बा 2 मान्थसनि सिगां आरो मोदोमा आरो बारायलांबा आरो बायनांसिगोन ना ओंखायनो माने खम बायगासिनो आरो सिखार पुरा गन्थं खानदोंमोन बियो लोगोफोर दिनैनि भ्लगखौ बारा गोलाव खालामला आरो जेखि जाया नोंथांमोना नुबायना जोङो सिपिआव थांनानै फैबाय बाट अमा बेदर लाबोबाय एसे दाबो अमा बेदरखौ दिहुनाखैनो खोमा साहा लोंनानै दिहुननांसिगोन एवख्रुबनांसिगोन बिनि उनावसो नोंथांमोनखौ लोगो मोनगोन जोंनि नेक्स्ट भिडिअ'आव ना बाय बाय होनदो बाय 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 बाय